आंनि फिसौखौ बा आंनि बिहामजोखौ नुदोंबा अन्नानै एसे खिन्थाहर बा फोरमायहर बेखौनो आं लुबैदों। नामा प्रफुल्ला ब्रह्म, जायगा धालिगाव, थाना धालिगाव, पस्ट धालिगाव। मा जादों नोंसिनि न'खराव? जोंनि न'खराव आंहा बिहामजो फिसौजो गोमादों आरो थारिखआ जाबाय 5 थारिख रबिबार बेलासि 3टा समाव आंनि बिहामजो फिसाया फिसौखौ लानानै बबे जायगायाव थांदों आं मिथिया। सोरजों थांखो ना सोरबा लांदों सोरबा किडनेप खालामदों आं जेबो मिथिया। बेखौ आंनि फिसौनि थाखाय आं बिराद गोसोआव दुखु मोननानै दं। आं बिनि थाखायनो आंनि फिसौखौ मोनगौबा साननानै आङो दा फोसावनाय जादों। दा जुदि आंनि फिसौखौ जोंनि बर' हारिनि जोंनि पार्टिनि मानसिफ्रा जुदि सोरबाफोर नुदोंबा आंनि फिसौखौ बा आंनि बिहामजोखौ नुदोंबा अन्नानै एसे खिन्थाहर बा फोरमायहर बेखौनो आं लुबैदों। आंनि बर' हारिनिफ्राय जोंनि बर' पार्टिनि मानसिफ्राबो सोरबा जुदि नुदोंबा मोनथिदोंबा मबाइलाव नुदोंबा अन्नानै एसे फोलायहर बा खिन्थाहर। मबाइल नाम्बार होखागोन। बबावबाफोर नुसनबायदोंब्ला सोरबाफोर लांनायखौ बा सोरनिबा न'खराव दङबा अन्नानै खिन्थाहर। नोंसिनि न'खरसिम खोन्थाहरजानो लुबैदों? औ, आं जोंनि न'खरसिम खिन्थाहरजानो लुबैदों। मबाइल नाम्बारखौ आं खिन्थागोन 9954008781। बे नाम्बाराव खिन्थाहरनो हायोबा मोजां मोनगोन आं। न'खराव माबा मोनसे फिसायजों बा नोंसोरजों दावराव दावसि बेफोरबायदि? जेबो दावराव दावसि गैया। गावनि सिगांनि बियो सोरजोंबा बिदिनो फेसबुकाव मोननाय नाम्बारजों बे फन खालामबाय थायो। बे फेसबुकाव मोननाय नाम्बार सोरबा पान्जाबि हौवानो बेजों थांदों होननानै जों सन्देह खालामदों आरो बियो माने गावनि डकुमेन्ट गासिबो बियो लानानै थांजोबदों। दा बेखायनो जोङो बे मानसिजों बियो फन खालामबाय थायो नालाय बेखायनो जोङो बेजों थांदों होननानै जों सन्देह खालामदों। दा सोरबाफोर अन्नानै जुदि नुयोबा एसे खोन्थाहर बे मबाइल नाम्बार होनायाव। नोंनि बिहामजोखौ बिसिम फैफिननो थाखाय? औ, आंनि बिहामजो फिसौखौ मोनफिननो थाखाय आं बिराद आसा दं। सोरबाफोर जुदि खोन्थाहरोबा। गावसोरखौबो न'सिम फैजानो लुबैदों नामा? औ, नोंनि बिहामजोखौ न'खरसिम फैजानो लुबैजादोंमोन? ओं, बिराद मोजां मोनगोन जुदि सोरबाफोर नुनानै जुदि आंनि बिहामजो फिसौखौ खोन्थाहरोबा आं बिराद मोजां मोनगोन। सोरबा जुदि नुयोबा मबाइलाव खोन्थाहरनांगोन। जुदि गाव फैयाबा आंनो फिसौखौ नांथारगौ जेरैबाबो आंनो फिसौजोखौ आंनो नांथारगौ। जुदि गाव फैयाबाबो आंनो फिसौजोखौ आंनो नांगौ। रैसुमै मुसाहारि। आंनि फिसाया जेरावखि थाया मानो आंनि फिसाया दिनै नागिरनायजों लोगोसे गासिबो जेरावखि थाया मानो फैफिनथों। आंनि फिसाखौ नांगौ। जाय सोरबा सुथुरा लांदोंबाबो बे फिसाखौ दिनै बे बिमा आरो फिसा बिसोरो फिसौ आरो फिसाजोजों बिमाजों लांजादों। दिनै आंनि फिसा दिनै बे फिसाखौ नुयैनि थाखाय जोंहा बेसेबां दुखु। बे फिसाखौ हमनानैबाबो लाबोनांगोन। दिनै आं नोंनि फिसाजोखौ नोंसिनि न'खरसिम फैजानो थाखाय मा खालामदों? आंनि फिसा बे गावनिनो फिसायनि न' बे गावनि फिसायनि न'आव फैगोन। फैफिनथों, फैफिनथारनांगौ। फिसाखौबो बिमाखौबो नांथारगौ आरो बेनो आंनि बुंनाया। औ, फैफिनथों। औ, आंनि फिसा हिनजावा गावनि फिसायनि न'आव फैफिनथों। बिमाबो फिसाबो बेखौ नांथारगौ। मालाबाबो बेखौ नाङा होननो आं हाया। बे आंनि फिसा, आं जन्म होनाय। मालाबा बेखौ आलाय सिलाय आं खालामनो हाया आरो एसेबाबो आं नुथारनांगोन। बे सासेल'हा बेनो फिसा हौवा, बेनि फिसा हिनजाव आरो आंहा बिजामादैयाबो बे सासेल'। जोंहा न'खर गंनैजों गंसेल'। जों मालाबाबो आरो आलादा जुदा जों जानो हाया। जेब्लायबो जोंहा बे फिसा आरो फिसौखौ नुबासो जोंनि सायाव गोजोननाया थागोन। बेनो आं बिदि न'खरनिफ्राय ओंखारलांनानै खारखुमा लांनाय नोंसिनिथ' जेबो खोन्थानाय जायाखै? जेबो खोन्थालाङाखै आरो थाङोबा बियो आलासि एरि जानो थाङोबाबो सानैजोंसो थांखायो। औ, थांखायो। ओमफ्राय रबिबार दिनावसो आंहा बिजामादैयाबो सोलाबो। ओमफ्राय जेला सोलाबो बिसोर थाङो आरो खोन्थाहरनानैसो थांखायो थांनायानो। औ, दा बे थांनायाबो बिखुनजोनि न'खरावनो थांखादों आरो आंनि न'खरावनो थांदों। आंनि नामा जगदिस मुसाहारि। आंनो बिनि गोमानायनि आंनो फिसाया दा जायखिया रबिबारनि
थिनथासोआव ओंखारलांनाय जाबाय मानसिया। दा अबहाय थांदों मादों जेबो मिथिया, खबरबो गैया। न'खरनि मानसियाबो रावबो नुवाखै। दा आंबो दस्रायावसो दंहैयोमोन, गावनि न'आवनो आङो थांदोंमोन। दा बे थांनायावनो माला ओंखारलांखो नुवासै मायासै। जायखिया जेरावखि थाया मानो फैफिननांगौ सानैबो। आरो फिसाजोआबो उन्दै 6 बोसोरल' जानाय, फरिखाबो खाथि। जायखिया थाबैनो फैफिननांगौ आरो जेरावखि थाया मानो। आरो सोरबाफोर नुबायोबा खबर हरनांगोन अननानै। जायखिया संगठननि मानसियानो जा मा गासिबो खावलायहरनाय जाबाय। जायखिया बर' हारिनि जानानै अननानै खिथाहरदो। थ' जेबो जायाखै। जायखिया आङो 1थासोआव गावनि न'आवनो थांदोंमोन, बिखुनजोनावनो। माने माबा हैनो थांनायाव माने गाव खारखोमालांनाय जाबाय आरो। माबा मोनसे सन्देहफोर दं नामा सोरनिबा सायावहाय? सन्देह माने दा नुवा खोनाया माथो बुंबावनो। जायखिया फनावलाय एसे एनैया रायलायखायोमोन रायलायनाया। दा एथ' गिदिर आगान सुरगोन होननानै सानाखैमोन आरो। दा जायखिया जेरावखि थाया मानो फैफिननायखौ लुबैयो आरो। फैफिनथारनांगोन आरो। गथ'निबो जिबननि खोथा थाबाय। गथ'निबो जिबननि खोथा दं। दा गथ'नि सायावनो गासिबो अननाया जाखांफैदों। दा बेखायनो सानैबो थाब फैफिननायखौ लुबैयो आरो। बिसोरथ' संसारसो जागासिनो दं। संसारसो जागासिनो दा। बेखायनो नोंनि बिसिखौ नों फैफिनजानो लुबैयो आरो। फैफिनजानो लुगैयो।